Bangladesh borok burung phaino tongo Tiprasa bo future kmamani jora ongoi tongo जों सरकारनो सिमेनो नायसोइ तंखांखे जों मेजॉरिटी खाइ जों वान सयांखे जों गमावैनो थांमाव दिनै हायो बांलादेशआव तमा ओङै दं नों कामखौ सायमानो हरनो स्टुडेन्टआव बाकिबो बुथारजागै दं बाकिबो अत्याचार खायजागै दं नों कामखौनो सायमानो ओंखायनो बनतैनो दिनै हायो जों नुगै दं मेघालयाव borongno सरकार चलरै दङ borongno एडिसि गोबां मानो मानजा जायन्त गारु खासि मानजा हाइफानो बरो आईएलपि सावै दङ इन लाइन पारमिट तानि बाङै बरो पपुलेशन कम बिसिङाव फाटानि बरो फाइ दङ हांखेनो सालसा तिप्रासा रो हाइखेनो जोंबो बरोबो दे माइनरिटी ओङै थांनो हेनो गिरि जागैनो बरो तिनि हायो आईएलपि सावै दङ बरोनो जागाव गुबुननि बरो जागाबो मुंस खाय मानिया हाइफानो नारि बुसबो बरो खेनो मेजॉरिटी जा वान सम बाइके मले बरो जेफोर आईएलपि सावो बो स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बासी सामने जों नुगै दङ पॉलिटिकल बायखेनो सानिया स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बाय सांखा मानेनो कायसा सोशल यूनिटी फाइबो कि सोशल यूनिटी बायनो बरो आसखेनो एवार्ड ओंलायजा ओङै दङ पियाबा चिन्तिप्राव नायदि जों त्रिपुराव हायनोसि माइनरिटी एडिसिओ दङ एडिसिओ तिनि जों मेजॉरिटी ओङैनो दङ न थिगनो पिया तिनि हायो बांलादेशनि बुरुं फाइबै दंनाय पुलिस रोबा रेलो एयरपोर्टो जे बुरुं नाजागै दंनाय ते माजे बसु बांना बर फ्यूचर सेटलमेंट ओङै थांनाय बा एडिसि बिसिङाव फानो जों तिनि मेजॉरिटी दं माने बो फानोसि सालसा जों माइनरिटी ओङै थांबायनाय तानि हंखेनो जों सरकारनो सिमेनो जों नायसावै दं हा डिपेंडिं ओङै दंखा मानेनो जोंबो गमावै फानो थांबायनाय बनतैनो जों वान सगैनो जों सरकारनो सिमिया सिनि जोंखेबो जों दिनै हायो याप्रि सेवानि मासिन लायसिनाय जों स्टुडेन्ट अर्गानाइजेशन खायबै गुबुननि स्टेट हायखेनो खायबै जों स्ट्रं खायबै जोंनि एरिया दङ जोंनि एलाका दङ ब्लक लेभेल दङ डिस्ट्रिक्ट लेभेल दङ अरो जागाव कायसा जों सारबे खायबै जोंनि अरो जागा बुसु पपुलेशन दं बर दं सुबाक बरको ताल फाया बाहायरावनो जों सारबे खायबै जोंनो मानायलायसिनाय सरकारनो सिमि नायसै दंखांखोनो सरकार सबाबो पॉलिटिशियन खायबो पॉलिटिशियन जेफ्रो फानो बुट बेंक नि बाङो बर सिरिंखौ सब खेफानो तङै मानो हानि बांनो जों ससियलिसि जों सामु माखायलायसिनाय ससियलिस्ट जों बर हायखे ताबो लाइक बुइनि नायखांखोनो जत स्टुडेन्ट अर्गानाइजेशन मांनो ताबो मेघालय नायदि जेफा जागाव थांखासि नायहांखोनो बाहायखे मानो जों नगो अंके बरंनो सारबे खायबै बरंनो कंट्रोल खायबै दङ जों अमाय सिस्टेम खाया सारा कोनो फानो जों सेफ खायमान थथ खाय आले मा तंजाया जों पॉलिटिक्स सरकारनो नायसै दंखांखोनो पॉलिटिशियन द बुट बेंक नि बाङै सबखेनो ओङै पाइमानो हानि बांनो जोंसि एवार्ड मा ओंलायनाय जोंसि मावान सलनाय जोंसि सांमा खायलायनाय फियाबा तिनि हायो नायखांखोनो सिनि तिप्रासा बिसिङाव गोबां मोनो बाहायरावनो तैबो वान सवैसि नायया खाकावैसि नायया आसने मेचुर ओंजाखेसि ओसि ओंलायाख बननो जों एवार्ड खायलायबै जों चेन्ज मा खायलायसिनाय ससियली जों थानसा ओङानि ससियली एक्शन खायनि जों सामु मा खायलायसिनाय सु बाके खायखे जाखुंनाय निनि वान समल तामो कमेन्ट खाय सायखना दे लाभ यू